हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय जासिहरबाय। आङो दा शुटिंआव फैदों मेकआप बानायफैनो। दा जोंहा शुटिंआ जागासिनो दङ, सोलिगासिनो दङ। आखाया ओरैनो दा मोखांसों आलिजोंसो खारबाय गाबनांगौसो We want human rights, human rights, human rights. Mana? Karena kan?
थैजोबदोंसो हनै गाबोबाय सासे गाबोबाय सासे गाबोबाय उनथाव बाथावनो बड'लेण्ड जिराफोर आरोना बे ready? Deh kena bahasa Arab ini lazim, no? Ready, rolling. Action, boleh bahasa.
सफैबाय लावटि नै बिसोरबो दंजोबो गथ'फोर एबार सुट जागोन गथ'फोरनि गेलेनाय उन्दैफ्रा जि बुरजा दङ बे थांगोना थांला होननानै रागा जोंना ब्लड ड्राइभारा अट'आ जोंना लेंहरबायमोन लेंहरफिनबायमोन होमबालाय बे गोरलैफोरखौ लाबोसिगोन मारा थांलायबाय बे गथ'फोरनि गासिबो बिमाजोब बिसोरो आयु होनायखौ नामा भिडिअ नायना दे रदे मोनसे लाग्रोनि क्रसखौ लाग्रोनि आरो दाहाय रानबावगोन दे खेबसेबाव दे लाफिनबावगोन दे रेडि Mana? साइकेलखौ माबालै एखे पसन्द जागोन दा औ जागोन दे बेखौ थांग्रोनो आय जल्दि आय बै थांबाय थानाया अरजाया रेडि रलिं एन्ड एक्सन माथो बिराद गोजा नुबाय नै फुल जाबाय जानद्रायबायलै